रावबो फैनाय नङा नोंखौ आखाइ हमनानै बोखांनो थाखाय। ना लोगो, ना रिलेटिभ, ना सरकार, ना बले नोंनि पारफेक्ट टाइमिं। जेब्लासिम नों गाव हारसिङैनो गोग्लैनायनिफ्राय सिखारा अब्लासिम बे दुनिया आरो नोंनि सेल्फ लाइफआ नोंनि थाखाय जेबो खालामनाय नङा। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआ मोनसे रियेलिटि चेक खालामनाय मोनसे आयना बायदिसो जागोन। जाय बे भिडिअआव जोङो गावनि आसोल जिउआव मा खालामो मा खालामा माबायदि बेफोर खोथाफोरखौ मिथिगोन। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअआ गुबुन भिडिअफोरनिफ्राय एसे बेलेगसिन जागोन। मानो होनबा बे भिडिअआ जोंनि रियेलिटिनि सायाव गावखौनो सोलायनायनि सायावसो जागोन। जाय खोथाखौ साफ्रोमबो मानसिफ्रानो मिथिनाया जोबोद गोनां, इम्परटेन्ट। आं मिथिगौ लोगोफोर, जोंनि लाइफनि गासैबो गेमफोरानो जोंनि गोसोनि साननायसो। गोसोआ स्ट्रंबा नों गावनि जिउखौ गावनो सोलायनानै लानो हागोन, नङाब्ला जिउआ हानायमानि नोंखौ दुखु होगोन। बेनिखायनो गावनि जिउखौ जों गावनो माबोरै सोलायनो माखासे खोथा मिथिनानै लादिनि लोगोफोर। रियेलिटि चेक जोंखौ मानो रावबो नायसना बेनिनो सेथियाव जागोन मानसिफ्रा गावनि लाइफआव बिजि। बे जुगा सिगांनि बायदि जुग नंला लोगोफोर। नोंखौ आखाइ हमनानै बोखांनो थाखाय रावनावबो सम गैला। मानो होनब्ला साफ्रोमबो संसारनि मानसिफ्रानो गावनि जिउखौ सामलायनायावसो बेस्थ'सै। बेबायदि रेसाव सोरबा जुदि नोंखौ नायसनो आखाइ हमनानै बोखाङो अब्ला बिसोर गावनि रेसखौ देरहानाय नङा। नोंखौ बोखांनाया बिसोरनि खामानि नङा, जानो हागौ बिसोरनि केपासिटिबो नङा। नैथियाव नोंनि सिमाङा नोंनिल'। दिनै नों मा सिमां नुदों, मा जानो नागिरदों, नोंनि फिउचारा मा हास्थायदों, बेफोर गासैबो नुनाय सिमाङा जानो हागौ गुबुननि थाखाय इसिबां इम्परटेन्ट जानाय नङा जेसेबां नोंनि थाखाय इम्परटेन्ट जागोन। थामथियाव जिउआ मोनसे कम्पिटिशनसो। बे बुहुमनि गासैबो मानसिफ्रानो कम्पिटिशनाव सारभाइभ खालामगासिनो दङ। जुदि नों थाथ'यो अब्ला होंगो दोंगो मुलुगाव नों कम्पिटिशननिफ्राय उन जालांगोन। नाथाय रावबो फैनाय नङा नोंखौ आखाइ हमनानै बोखांनो थाखाय। ब्रैथियाव मानसिफ्रा बैसोरखौसो हेल्प खालामो जायफ्रा गावसोरखौनो हेफाजाब खालामो। बुजिदोंना लोगोफोर खोथाखौ? जेब्लासिम नों गावखौनो गाव हेल्प खालामनो नाजाया अब्लासिम बे संसारनि मानसिफ्रा नोंखौ नासयबाय थागोन, इगनर खालामबाय थागोन। नोंखौ रावबो नायस'नाय नङा, मानो होनबा जुगानो बेबायदि जालांबाय। नोंनि दंनाय गैयै, मोनजानाय मोनजायै बेफोरखौ रावबो सोंनाय नङा, गावनि थाखायल' सानगोन। मानो होनबा जुगा सेल्फिससो जालांबाय। नाथाय जों गोबां मानसिफोर दं जायफोर दासिमबो गावनि गोसोनि गेलेनायखौ हमनो हायाखै। बेनिखायनो आं जिउखौ मोनथामल' केटेगरियाव राननानै खिन्थानोसै। सेथियाव कमप्लेनार, जायफ्रा सानबाय थायो, दुखु जाबाय थायो जे आंनि लाइफआ आनफेयार, जेबो गैया, ना साख्रि, ना फैसा, ना टाइम। बेबायदि सानबाय थाग्रा मानसिफ्रा 40 बोसोर बैसोसिम बेबायदिल' सानबाय थागोन, नाथाय गोसो होनानै खामानिखौ मावनो स्टेप मोनसेबो जागायनाय नङा। नैथियाव वेटार, बेबायदि मानसिफ्रा सानो जे सानसे पारफेक्ट सम फैगोन, पारफेक्ट लोगोफोरजों लोगो मोनगोन, सोरबा आंखौ अनसायगोन, लाक्कि डेआ आंनावबो फैगोन, नाथाय बे सानसेया माब्लाबाबो फैया। थामथियाव क्रिएटर, लाइफखौ क्रिएट खालामनानै ला लोगोफोर। जोंनि बर'फोरनि गेजेराव 100आव 1%बो गैया आंनि लाइफ आंनि रेसपन्सिबिलिटि होननानै बुंनानै लानो हानाय। नाथाय गुबुन हारिनि मानसिफ्रा जेरै बुङो बेबायदिनो खालामो। बिसोरनि बेकग्राउन्डआ जिर' लेभेलानो जायाथों मानो, बिसोर गावनि दमजों गावनि नाजानायजों सिगां फारसे दावगालाङो। सासे सेंग्रा दंमोन, नामा जेखियानो जाया मानो हमनानै लादो बासिराम। लवार मिडिल क्लास फेमिलि, स्ट्रागल, थाखा फैसानि आंखाल आरो कनफिडेन्स लेभेल जिर'। मोनफ्रोमबो खोथायावनो बे गुबुनखौसो ब्लेमल' खालामोमोन। आफाया आंखौ सापर्ट खालामा, लोगोफ्रा आंखौ हेल्प खालामा, टिचारा आंखौ मटिभेट खालामा। सानसेखालि बेनि लाइफआव मोनसे टार्निं पइन्ट फैबाय। जेब्ला बे गावनि लोगोफोरखौ साक्सेस जानायखौ नुयो अब्ला बियो सोमोनांबाय। बियो सानबाय, बिसोरबोथ' आं बायदि लाइफआव सारभाइभ खालामदोंमोन, नाथाय माबोरै, सोर बिसोरखौ हेल्प खालामखो, सोर बोखांखो? होनबा बासिरामनि लोगोफ्रा बेनो मोनसे सिम्पोल एन्सार होयो, आं गावनि लाइफखौ गावनो सोलायदों। बे फंसे खोथायानो बासिरामनि जिउखौ सोलायनायसै। बियो ननस्टप लागाथार 6 मास सोलोंबाय, खस्थ' खालामबाय, गावनि स्किलफोरखौ डेभेलप खालामनानै लाबाय। दुनियाया सोलायाखैमोन, बासिरामा गावनि साननायखौसो सोलायदोंमोन। आरो जेब्ला गावनि साननायखौ सोलायना जिउनि डिरेक्सनाबो गावनो गाव सोलायगोन। सेल्फ रेसपन्सिबिलिटियानो पावारफुलसिन मानो? बेनि सोमोन्दै फंनैसो खोथा मिथिना लानो लोगोफोर। सेथियाव सेल्फ रेसपन्सिबिलिटिखौ जेब्ला जों जिउआव लाबोयो अब्ला एक्सकिउसआ गावनो गाव गोमालाङो। एक्सकिउस माने खामानिखौ मावनो बानाय, आरो खामानिखौ मावनो बानाय माने हराव जोंसिखौ रुजुनानै लानाय। एक्सकिउस फ्रि लाइफ इकुवेल टु फास्ट ग्रथ। थामहिनबा एक्सकिउस खालामनायखौ जों फोजोबबासो जिउआव ग्रथ खालामनानै लानो हागोन। नैथियाव जिउआव रेसपन्सिबिलिटि थाबासो नों रोखा जायो जे माब्ला आरो मा खालामनांगौ। डिरेक्सन मोननाय लोगो लोगो नों गावनि खामानिखौ स्टार्ट खालामगोन। थामथियाव रेसपन्सिबिलिटि थाबासो जिउआव कनफिडेन्स लेभेलाबो माल्टिप्लाइ जायो। मानो होनबा नों गावनि मावनाय खामानिखौ मिथिगोन जे बेनि रिजाल्टआ मा जागोन। ब्रैथियाव
सेल्फ रेसपन्सिबिलिटिया नोंखौ आनस्टपेबल खालामनानै होयो। जेखि सिचुएसनानो फैया मानो बे सिचुएसना नोंखौ सिफायनो हानाय नङा। सेल्फ रेसपन्सिबिलिटिया नोंखौ ओरैबायदि गोख्रों पावारफुल खालामगोन ना लोगोफोर, नोंबो मिथिगोन जेब्ला नों गावनो सेल्फ रेसपन्सिबिलिटि गोनां जायो। दानिया जों स्टेप बाय स्टेप प्रेक्टिकेलि मिथिनानै लागोन लोगोफोर, गावखौनो बोरै रैखा खालामनो, गोजौ माबोरै थिखोनो बा सिगां फारसे बोरै दावगालांनो। स्टेप 1, नोंनि हालोदा बा नोंनि थासारिया जेखियानो जाया मानो बेखौ नों बुजिबाय थानो नाङा, एक्सेप्ट खालाम। जानो हागौ बेबायदि खालामनाया नोंनि थाखाय जोबोद खस्थ', नाथाय बे नोंनि मोजांनि थाखायसो। आंनि अजना बारा जाबाय नामा, स्किल गैया नामा, थाखा फैसा गैया नामा, माइन्डसेट उइक नामा, गासैखौबो एक्सेप्ट खालाम। एक्सेप्टेन्स मिन्स स्टार्टिं पइन्ट। थामहिनबा नों एक्सेप्ट खालामनो रोंबासो जाहोनखौ मिथिगोन, आरो जाहोनखौ मिथिबासो नों खामानिखौ स्टार्ट खालामगोन। स्टेप 2, सानफ्रोमबो 1 घन्टा स्किलनि थाखाय खामानि मावनाय। नों गावनि जिउआव मा जानो गोसो बेनि थाखाय नों सानफ्रोमबो 1 घन्टा समखौ होथारनांगोन। एडिटर, इउटुबार, टिचार, बिजनेसमेन बायदि बायदि IAS IPS, नों जिउआव जेखि जानो गोसो गैया मानो सानफ्रोमबो बेनि थाखाय 1 घन्टा होनानै खामानि मावोब्ला सानसे नोंनि जिउआ गावनो गाव सोलायलांगोन। स्टेप 3 आव टक्सिक हेबिटखौ नागार, अभार थिंकिं। बांद्राय जानला मोनलाखौ साननाय हुदाया गावखौनो गावनिफ्राय बेरेखा खालामो। प्रक्रास्टिनेशन, बेयो ओरैबायदि मोनसे हुदा गावनि मावनांगौ खामानिखौ टाइम मथे मावहोआ। थामहिनबा बियो जोंखौ गावनि मावनांगौ खामानिखौनो खाथायनानै दोनबाय थायो। ब्लेमिं आदार, जों जुदि गुबुनखौल' दायनिगिरि होबाय थायो अब्ला जों गावनि जिउखौ गावनो बोखांनानै लानो हानाया जिर'सो। बेनिखायनो लोगोफोर, अभार थिंकिं, प्रक्रास्टिनेशन, ब्लेमिं आदार, बे मोनथामबो सोदोबा जोंनि जिउनि मोनसे जोबोद गिदिर डिस्ट्रयारसो। हानायमानि जों बेनिफ्राय जानगाराव थानो नाजा लोगोफोर। स्टेप 4, सेल्फ ट्रेन्सफरमेशन प्लान। थामहिनबा गावखौनो सोलायहोनाय प्लान। गोबां मानसिनि प्लानानो बेलेग बेलेग जानो हागौ, होनबाबो बुंनोसै आङो। 1 घन्टा फरायनायनि थाखाय, 1 घन्टा स्किलनि थाखाय, 1 घन्टा फिटनेसनि थाखाय, आधा घन्टा जार्नालिस्ट, 0 गसिप आरो 0 कम्पेरिजन। स्टेप 5, नों गावनि लोगोफोरखौ सानै हयै सायख'नानै ला। नों जायजों लोगो जायो, जायजों थाफायो, बेरायो, जायो, लोङो, थामहिनबा नोंनि फ्रेन्ड सार्कलआ माबायदि बेनि सायावसो नोंनि लाइफआबो डिपेन्ड जायो। लोगोफ्रानो जोंनि लाइफखौ दानानै होनोबो हायो आरो बरबाद खालामनानैबो होनो हायो। स्टेप 6, नों सानफ्रोमबो गावखौनो गाव मोनसे कुइसन सों, आरो बे कुइसना जाबाय, जुदि आं गावखौनो गाव हेल्प खालामनानै लायाखैब्ला अब्ला दुनियानि मानसिफ्रा आंखौ मानो हेल्प खालामगोन। गोसोआव लाखि लोगोफोर, रावबो नोंनि आखाइ हमथानाय नङा जेब्लासिम नों गावनो गोग्लैनायनिफ्राय सिखारनो नाजाया। रावबो नोंखौ जेबो सोंनाय नङा जेब्लासिम नों साक्सेसखौ मोननो हाया। हेल्पखौ नों अब्लासो मोनगोन लोगोफोर जेब्ला नों सासे एलिजिबल जागोन। दुनियानि मानसिफ्रा बैसोर बायदिखौसो भेलु होयो जायफोर जिउआव साक्सेस जायो, इमोसन नङा। जिउआव हारसिङैनो थाबायलांनांगौ जायो लोगोफोर, नाथाय जेब्ला लामाया रोखा जायोना अब्ला नोंनि उन सिगां मानसिफ्रा लोगो लाफायो। नोंबो सासे पावारफुल मानसि लोगोफोर, नों सासे केपेबल, नोंनि फिउचारा ब्राइट, जेरैबो जोंथि माथि। नाथाय मोनसेल' जाहोननि थाखाय नों गावनो गावनि जिउनि कन्ट्रलखौ लानांगोन। नों मा नांगौ गासिबखौबो मोनजोबगोन, नाथाय मोनसेल' आगानखौ नों हरनांगोन। नों गावनि सल'नि सासे लिरगिरिसो आरो बे चेप्टारा दाबो लिरजागासिनो दङ। बेनिखायनो लोगोफोर, दिनैनिफ्राय नो ब्लेमिं, नो वाइटिं, नो एक्सकिउज, नो कम्पेरिजन आरो डिमटिभेट जानायाबो क्ल'ज। दिनैनिफ्राय बे मोनसेल' बाथ्रानि सिरिखौ गोसोआव लाखि लोगोफोर, रावबो फैनाय नङा आरो रावबो बोखांफैनाय नङा। जानो हागौ बे खोथाया जोंनि मेलेमाव हाबनानै थायोब्ला जों निस्सय मिथिगोन जे बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मा खोथा बुंनो नाजादों। बेनिखायनो लोगोफोर, नों गाव हारसिङैनो सिखारनो नाजा, गावखौनो दानानै लानो नाजा। सानसे सम फैगोन दुनियाया बुंगोन बियो गावनि जिउखौ गावनो दानानै लानो हाबाय होननानै। एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना भिडिअनि कन्टेन्टखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन लोगोफोर। अब्लासिमहालागै स्टे फकास, स्टे पजिटिभ। गोजोन्थों।